खुलुमबाय एनजे ब्लग स्टुडिअ आं जन्सन नार्जारिया दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। मैया थामहिनबा 22/4/2024 अक्ट'आव चिरां जिल्लानि सिङाव थानाय मिसिमा ब्लकनि सिङाव थानाय फाथाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय आंमा बाजार गेलेग्रा फोथाराव इउपिपिनि इलेक्सननि मोनसे फोसावदिं मेल जानानै थाङो। बे फोसावदिं मेलाव गाहाय आलासि महरै बावैसो समनि सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जानाय आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लायो। बिदिब्ला फै जों बे भिडिअखौ नायलांगोन। इति हमारे पाटाबारी प्राइमारी क्यों ना करना है जार जार ऑलरेडी रेशन कार्ड আছে অৰুণোদয় লগতে পাব বুলি যেটো কথা কৈছে এটো তো সরকারি আসলে আর ডেফিনেটলি এটো অ্যানাউন্স কৰিছে যেতিয়া আমিও পাম এই এনেকুৱা ধৰণৰ বহুত কথা বতৰা আছে তো फैगौ दिनाव जायफोर आरोबाव दंबावो जों ज' जाफैजोबो बिपिएफ हिसाबै देरहानायनि खुब चान्स गैया खोब बारा से बारा 1.5 लाख भट मोनगोन आरो इउपिपिएल हिसाबै 5 लाखनि बारा भट मोनगोन 4 लाखनि बारा जानानै मार्जिना डिफारेन्सा अबस्थाया बिदिसो गतिके बोलो होनानै देरहाखाबाय बिदि बुंबा गरा देरहाग्रा जिनिस नङा बिदि देरहाया आरो जोंहा शिक्षा दंथारो जोङो मोनजाबोथारनाय समजाबोनाय 2014 आं मन्थ्रि हिसाबै दारायदों बे समाव बिपिएफआ दिसपुराव क'क्राझाराव काउन्सिलाव गभर्नमेन्ट जोङो दिसपुराव गभर्नमेन्ट मन्थ्रि बिटिसिआवबो गभर्नमेन्ट होमबाबो जेनबो होमबा नायलायनो आरो दिनैनि बिपिएफनि जि अबस्था बेवहाय बोरैहाय नोङो देरहाखाबाय होननानै दाबि खालामनानै दोननो हायो रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय बयबो ज' बे बिसायख'थिजोंनो सुबिदा फैथारदों बेवहाय जों ज' जानायनि आरो बेखौ बाराद्राय राजनितिक हिसाबै दानायसै राजनिति हिसाबै दानायसै बेखौ एसे जाथि नोजोरजोंबो नायदों 10 बोसोरनि उनाव जे जोङो दिल्लीयाव सासे जोंनि मानव गेदेर जयन्त बसुमतारी जोंनि मानसिखौ जे बेवहाय फाथायहरनो हानो जोङो दि सम्भब जाबाय एनडिए हिसाबै बेखौ जोंहा रंजानाङा होमबा बे जोंनि रंजानायनि बाथ्रा बेवहाय नोङो पार्टि लालायनानै बिस्रासो देरहाबाय मालाय बिस्रासो देरहानोसै मालाय बेखौ नोङो हारसिङै दुखु मोननाय हारसिं गोसोखौ गाज्रि खालामनानै लानो मा प्रयजन जाथिनि नोजोरजों नायोबाथ' नोंबो बे रंजानायनि नोंबो बाहागो मोनफायो एसे साननायखौल' सोलाय सोल' खालामनांगौ आरो बे साननायखौ मानो सोलाय सोल' खालामनांगौ बे जाहैबाय जोंनि समया परिस्थितिया जोंखौ थिनथारदों बे समयनि थिननाय परिस्थितिनि थिननाय बुंनायखौ जोङो गनायनांगौ खारन जोंहा थांनांगौ लामाया गोलावबाव बिराद आरोबाव जोंनि समस्या समाधान खालामनांगौ दङ गोबां बेवहाय बाथ्राफोर दङ गतिके बेखौ जोङो बड' जानानै खामानि मावो उनावहाय बेखौ बुंनानै आं बुजिस्लाबासै हास्लाबासै समा बारग'बाय आफस'स जानायनि बादै जेबो थानाय नङा खालि रिग्रेट बे आफस'सा खामानि होग्रा हाब आं बोरै खालामबा मोजांमोन जों बोरै खालामबा मोजांमोन समया बारग'लांबाय बहायथ' नोङो आफस'स खालामनानै लाब गैयाना बेफोर खोथाखौ मोजाङै बुजिदो बुजायलायदो आरो बांद्राय बोलो होलायलायनानै नांलाय खमलायनि थाखाय नङा बे इलेक्सन एखेबारे मोजाङै जों गोरोबलायनाय खौसेथिनि आरो मोनसे मोजां परिबेसनि बे बिसायख'थि नालाय बेवहाय जोंहा गाज्रि मोनलायनांगौ गैया अशान्ति जालायनांगौ गैया नांलाय खमलाय खुनु दरखार गैया बेखिनिखौनो आं बुंबाय जोंहा मानव गेदेर क'क्राझारनि एमएलए मुस्रि लरेन्स इस्लारि बिथाङा हगारबाय दा औगुरिनिफ्राय बहाय फैगोन बिथाङा गोबां लोकसभा कैंडिडेट 16 নাম্বারস বহুত বেশি ইয়াৰ কাৰণে অলপ সাৱধানে মানে চাই চিন্তি ভোটদান কৰিলে হ'ল আৰু নিৰ্বাচনৰ পিছতো একেলগে কাম কৰি আৰু বিশেষ একেলগে অফিচত বহি পেলাই যেটো সরকারিভাবে যিখিনি কাম কৰিবলৈ আধুৰা আছে এই কামটো আদিবাসী ভাইসকলৰ কথাই গোৰ্খা ভাইসকল আহি পেলাই কোনোবা যদি বুজায় নহ'ব ঠগাইছে এনে কৈছে এইবিলাক কথা মনত ল'ব নালাগে কাৰণ আজিৰ দিনটোত মই যদি কৈ আছো এনেকে কৰিম তেনেকে কৰিম মোকো প্ৰশ্ন কৰক কোন আইনৰ অধীনত আপুনি এইটো সমস্যা সমাধান কৰিব বিচাৰিছে
এনেকৈ মোকো সুধিব লাগে আৰু কোনোবা যদি কয় আপুনি নহয় বুলি কৈছে কিহৰ কাৰণে নকয় আইনগতভাৱে কিয় নহয় কিয় নহ'ব এইটো আমাক বুজাওক আমি आरो लोगोसे निसिमा ब्लक वमेन्स विंग्सनि बिबानगिरिफ्राबो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों आं बिथांमोनखौबो खावलायहरनाय जाबाय निसिमा युथ वमेन्स विंग्सनि थेंक इउ साबायखर थाबाय साफ्रोमनिसिमबो साबायखर गुबुन गुबुन मानव गेदेर दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बे ओनसोलनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन समाज सिबियारि नोंथांमोन बयनोबो गिबि गिबियाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव बावहरदों बे बोथोरा बैसागु बोथोर नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो बैसागुनि गाहाम हामलायथि बे समाव बावहरदों আজি বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো ভাল লাগিছে আপোনালোকৰ মাজত কন্টেক্ট সময়ৰ কাৰণে দেখা দিবলৈ পাই মই ভাল পাইছো সকলোকে নমস্কাৰ टिडलिथिं फैनो हाया आथिंआबो लावला खालि क'क्राझार समस्तिनि सिङाव आं दा खामानि मावनाङो आगोलथ' फैदों आं गोबां एबसुनि सासे मावथि महरै आन्दोलन जाब्ला गुबुन गुबुन खामानिफ्राव सारा